लोगोफोर आंनि थाइजौ चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दायो आङो आइ लाहानाव दंफैयो आरोना। जोङो आइजों आंजों चेलेन्ज भिडिअ लाबोगोन आरोना लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनगोन। दा जोङो मा चेलेन्ज भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबा मोजां जायो आरोना। मानो होनबा आंनि चेनेलाबो गोदानसो नालाय बारा एक्सपिरियेन्स गैया। दा आइजोंसो लाबोगोन ना? जों सानैजों नोंथांमोना नायदो, जोंखौ सापर्ट खालामबानो जाबाय ना। जोंहा बिहामजोनि चेनेलखौ गोदानसो। गोदानसो आंनि चेनेला गोदानसो आरोना लोगोफोर। बेखायनो नोंसोर सापर्ट खालामबासो आंनि भिडिअफोरा थाबनो भिउवार्स बारायगोन आरोना, आरो साबस्क्राइब बारायगोन। आरो आइयाबो फेसबुक पेज दङ, बेनिखौ फल' खालामहैयो। आइनियाबो गोदानसो। रेजिना कसारि। रेजिना कसारि। मा फुल मोनथाय नोंसोरखौ मा फुल मोनदायो? आइ फुल मा होनोमोन? अपाराजिता। अपाराजिता। एसानो सोरहाबा ग्रहफोर थायोबा बेफोरखौ होयो आरोना लोगोफोर फुजाफोराव। गगा मोनदों। नै जोंहा लोखिया जा गेलेदों ना। दे होनदो। रायलायनो इस्सा गैया ने, गगा मोनदों मालाय। जोंहा लोखिया गगा मोनदों ना। पुलिसजों मालाय हारसिंनो लोगो होनो नांथारा। जोंहा बिखुनजो बियो। बिखुनजो अनसुलि। नै जोंहा बिहामजोनि चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नै बिथा मा खरसा खालामखो? आइ जाद जादलै। नै बियो जों गामिनि बाथौ मन्दिर आरोना। हाय गाइस होन। नै जा मोजां जिरायदों मालाय। ओइयाव खुगुन जाना फैनो र'। हाय गाइस होन। फुलुर जावबासो ना बा नुगु। जा मोजां जिरायदों। नोंसिना गाहामलाय रास्ता खाथि। टाटा होनो। टाटा होनो दे। टाटा। नै जोंहा। खुलुमबाय। आंनि मुङा? बुबुता बसुमतारी नामा? बुबुता बसुमतारी। हाय होनदो। हाय लोगोफोर। हाय लोगोफोर। साबस्क्राइब खालाम। जा मोजां खालामनाया लोगोफोर। पाक्का रास्ता मालाय इसिनियासो जा गाहाम। नै पाक्का रास्तायाव जिरायबाय थानो मोनो। जोंनिया फिथरथिंसो हाबनांगौ। थादै बाय था मोनबा लाबोगोन। नै बिथाङा जोंना बसआ बिखुनजो लिडार। बिखुनजो लिडार। दा थांबाय थादो आरो लोगोफोर। जालायनोसैलाय दिनैबो। दासिमबो आंनि चेनेलखौ जाय जाय साबस्क्राइब खालामाखै बयबो खालामना हो लोगोफोर। आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन। आंखौ जाय जाय साबस्क्राइब खालामा आं बेबो खालामफिनखायो दै। बेखायनो जायनो साबस्क्राइब नांगौ बेबो खालाम, आंबो खालामगोन। बयबो साबस्क्राइब खालामलायबासो, बयबो सापर्ट खालामलायबासो जोंनिया थाब थाबनो ग्र' जागोन आरो चेनेला। लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै। आइ लाहानियावनो ब्लगखौ दिनै खालामनाय जाबाय आरोना। बाय बाय।